मोनसे मोजां मावनाया ओंखारगोन दसेनि थाखाय बे गोमानो हागौ नाथाय बियो मालाबा गोमोन माने दोनथ'नो जोनोम सानखौ सारा आसामाव फरायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोन जादोंमोन दा बियो फैयै फैयै आं बेखौ मिथिबाय जिउआव बिथांनि जातिखौ अननो बिदिनो बिथांनि सानस्रिजों खारफालांनो आं खावलायबाय दा बेखौ बे आयदाखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गंफ्रोमबो आं मिथिबाय जोंना दा जाफैगोन गासैबो फरायसाफोरा जे बे हाबाफारियाव थालांगोन दुलाराय बर' हारिनि गेजेराव दुलाराय बुहुमाव आंखोसा ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि मावनो गोनां गाहाय फोरोंगिरि आरो Sri Nai Guru